मिरु दुलाराय बर' हारिमु आफाद आरो सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव मोसानाय मावबादा बानजायदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय बहरमाजरा गेलेग्रा फोथाराव 15 साननि हाबाफारिजों मिरु दुलाराय बर' हारिमु आफाद आरो सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव बिटिआर सोरखारनि मददजों बर' दोरोङारि मोसानायनि सायाव मावबादा हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादों समाज सिबियारि दैथुन केरखातारि, मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय सुजुगिरि निंगोमा स्वर्गियारि, मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि लोगो आफादगिरि लासित स्वर्गियारि आरो जगेन्द्रनाथ दैमारि लोगोसे बाहागो लाबावो अस्तार खामिनी कुमार नार्जारि बान्था मोनगिरि रजनी स्वर्गियारि आरो जिल्लानि मिरुनि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फैजों आबुङै मिथिना लानि। नैबे जोंनि जि मावबादा खुंनाय हाबाफारि बेयो जोंनिया एक्चुअली नैबे जोंनि जानो गोनां फैनो गोनां जि जोंनि वर्ल्ड रेकर्ड बागुरुम्बा मोसानायखौ लानानै बेनिनो माखासे सावरायनाय जागासिनो दङ। स' जिहेतु बे वर्ल्ड रेकर्डआ जुदि जामारोब्ला जोंहा जोंनि मोसाखावरिफोरखौ जोङो साखाफारा खालामनानै लानांगोन, बारिंगु दामसाफोरखौ जों साखाफारा खालामनानै लानांगोन। बेनि थाखाय नैबे मावबादाखौ दा खालामबाय थानाय जादों। थारैनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों, मानो होनोब्ला जों गावनि हारिमुखौ बयबो रोंनांगौ, बयबो सोलोंनांगौ। जिहेतु जोंनि हारिमुआनो जोंनि हारिखौ सिनायथि होयो। जेब्ला जों गावनि कालचारखौ रोंनानै लानाया, बेखौ सोलोंनाया जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट। स' बेयाव आरो आङो दिनैयो बे सोलोंसाफोरखौ बेयावहाय आङो जिखिनि कारेक्सन खालामनांगौ गथ'फोरखौ एसे एनै बे कारेक्सनफोरखौ खालामनो मोननानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। बेसे सोलोंसाफोरा? दाथ' जेनेबा जोङो कमप्लिटलिथ' जोङो एसे खम टाइमफ्राव जोङो खालामजोबनो हाया। बिनि थाखाय जोंहा टाइम नांगौ जायो, गोबाव सम नांगौ जायो। अब्लाबो बिसोरो दा बे साननैसोनि जि मावबादा लानाय, बे मावबादायाव थारैनो बिसोरो गोसो होनानै खालामदों आरो मोजां खालामनायखौबो नुनो मोन्दों। आसा खालामो उनावबो बिसोरो बेबायदिनो जिहेतु प्रेक्टिसाव जुदि थाबाय थायोब्ला आरो मोजांनिफ्राय मोजांसिन जालांगोन होननानै आसा खालामो। 15 डेजनिमोन, 15 डेज वर्कशपमोन। बेसेबांसो स्टुडेन्ट दं? दाथ' नायनो थाङोब्ला जोंनिया 250 प्लास बे जानानै दङ आरो माखासे दंबावोमोन जायफोरा गथ'फ्रा माने किसुमान हाबाफारि थानायनि थाखाय बिसोरो बाहागो लानो हायाखै, बा हयथ' सोरबा मोसानो रोंनाय गथ'फ्राबो किसुमान माने माबाफोरखौ मिन्थिस्लाबैयाव बा गोनां खामानि थानायफ्राव बिसोरो फैस्लाबनो हायाखै आरो। गिनिस बुक रेकर्डआव थारैनो नुजाथिनो हागोन होनना फोरमायदों नामा? निस्सय, मानो होनोब्ला जों गावनि हारिखौ प्रेजेन्ट खालामनायाव जोंहा बयबो साखाफारा, बयबो जोङो रेडि जानांगोन आरो जोङो बेखौ जों खालामथारगोन, जों बेखौ दिन्थिथारनो जोङो नाजागोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ। खुलुमबाय। गिबियावनो गासैनिसिमबो हारिमु मोजां मोनग्रा गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। नोंगौ, जोङो मिरु दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा नैबे मावबादाखौ बानजायदों। मानोना फैगौ समफोराव नैबे बागुरुम्बा मोसानायखौ मोनसे गिनिस बुक रेकर्ड खालामनो थांबाय दङ। बेनिखायनो बे थांखिजोंनो नैबे मिरु दुलाराय बर' हारिमु आफादा बिथोन हरनाय लेखा जों सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादाबो दिनैनि नैबे सानाव जोङो नैबे बहरमाजरा गेलेग्रा फोथारनि नैबे लांदां फोथाराव जोङो बे बागुरुम्बा मोसानायनि मावबादाखौ जों लादों। दा जों सानदों बेनि गेजेरजों जोंहा गोबां सालबारिनि हरजोबथार गाहायाव लाथाबनानै थानाङा, लाथाबनाय बायदि लानाङा दे, पुरा ग्राब हरजोब। ओमफ्रायसो लासै नायदावनानै बाबेनलां दै, गसंनानै नङा दै, खिन्थु गोसोआव ला, एसे जब्रबनाय बायदिसो जायो बियो। 1 2 3 1 2 3